जोंनि लाइमोन आफादनि राङापारा आन्चलिक दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बोसोनगिरि सोरगो दैमारि फंबायखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायनाय अफिसनाखौ दे अननानै सिनायथिखौ लादो। ओमफ्राय बिथांखौथ' बयबो मिथिखायो जोंहा आदा एसे सिनायथि लाहरलाय। आदा बे सोरगो फंबायनि दारै राङापारा ओनसोलाव हिन्जावसा हौवासा गथ' लाइमोनफोरा माने खाम दामनाय सिफुं सुनाय माने सोलोंगासिनो आरो मथा मथि गोजोननाय मोनगोन। जाय गामियाव माने मास मोननैसो कर्स होयो बिसोर गथ'फ्रा पारफेक्ट जायो आरो दाबो होगासिनो दं आरो बिनि थाखाय जा बेफोरबायदि सासे माने दङ आरो जेनेबा अलंबार सासे दङ माने गोबां गैयाब्लाबो जों गोजोननाय मोनो आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। हाइकर्टनि एडभकेट लोगोसे बिथाङा हाइकर्टनि एडभकेट उकिल माने गुवाहाटि हाइकर्टनि आरो ना उकिल आंनि माने बेस्ट फ्रेन्ड माने कलिग आरो ना आंबो दा लाइमोन आफादाव बिबान दं नालाय एखेलगे जोङो गोबां रायलायनानै खामानिफोरखौ मावो आरो एडभाइसफोर लायो बिथांमोननिफ्राय जोबोर गोजोननाय थादों बिथाङा आंनि न'खराव बा जोंहानि बे हाबाफारियाव सफैनो हानायनि थाखाय। बे समाव आङो सिनायथि होनो थाखाय आखायाव लादों जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि आफादनिनो मानगोनां आफादगिरि बे दिनैनि आंनि जोंहानि हाबाफारियाव बा आफानि रुंसारि आफानि जे बान्द्रा आसार बे हाबाफारियाव नुजाथि फैदों बिथाङा बिथांनि न'खरा बेलस्रियाव बिथाङानो जाहैबाय खानाय बसुमतारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं बिथाङा गोबां आथुरबो जागासिनो दङ हांख्रायनाय लेखा बिथाङाबो सफैनो हादों बिनि थाखाय आङो जोबोद जोबोद साबायखर होबाय। आङो सोमोन्दोआव आबौ जायो आरो बिसिगि आरोना आबौ मानि बिसिगि जाहैयो मिठा आरो जोबोद जोबोद साबायखर थाबाय आबौनिसिम। बे समाव आङो सिनायथि होनो थाखाय आखायाव लादों दिनैनि बे हाबाफारियाव हांख्रायनाय लेखा राङापारा आन्चलिकनि बेन्दों सिङावनो थानाय 1 नाम्बार गेरगाजुलिनिनो गामिनि लोगो आफादगिरि माने भाइस प्रेसिडेन्ट मानगोनां जेरबास बसुमतारी बिथांखौ अननानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं खावलायनाय जाबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों फरायनो थाखाय खावलायनाय आरो बिथांनि दैदेननायाव लेङाइ आफादनि बिथांनि दैदेननायाव जे आरो सानजाया गोबां फैबाय बिनि थाखाय आं बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखरखौ होबाय। बिनि उनाव आं सिनायथिनि थाखाय आखायाव लाबावदों दिनैनि बे हाबाफारिनिनो गेरगाजुलि गामिनिनो गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि गेलां राजु बसुमतारी बिथांनि गोथार सिनायथिखौबो लानो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। बिथां सानैनि दैदेननायाव जे आरो सानजाया सफैनो हाबाय बिनि थाखाय बिथांखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय न'खरनि जानानै आङो साबायखर बावनाय जाबाय। दा बे समाव आङो सिनायथि होनाय हाबाफारिखौ बेखौनो दोनथ'दों आरो बे हिसाबै गोबाङा सफैदोंमोन जाहा न'खरनिफोरखौ एसे सिनायथि होबा हामगोन नामा? आमाया बोरो आइखौ फटाफट आदामोनखौ गासिखौबो बिथां कुलेन बाग्लारि आदै सोमोन्दो जागोन ना बिथांखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावगोन सिनायथि लानायनि थाखाय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय अलंबार मोसाहारि ओमफ्राय सासेया सुकुराम बसुमतारी आसारि अलंबार मोसाहारि साबायखर थाबाय आदैनिसिम। बे समाव आङो सिनायथिनि थाखाय आखायाव लादों दौरि आफादनिनो नेहाथारि अलंबार मोसाहारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं खावलायनाय जाबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आर'नाइखौ लादो अननानै साबायखर थाबाय बिथांनिसिमबो। सुकुराम बसुमतारी आसारि लोगोसे आङो बे समाव सिनायथिनि थाखाय आखायाव लादों सुकुराम बसुमतारी जोंनि राङापारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आसारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय। साबायखर थाबाय।
गासै फैजोबना आदामोना आब'मोना गुमैमोनालाय संफिननो थाखाय खालामनाय जाबाय एसे लेट जाबाय गाज्रि मोननांला बे समाव आङो सासे होबावनोसै ओमफ्राय दोनथ'नोसै आरो जोंनि बियाबनिनो बोसोनगिरि पुर्न बसुमतारी बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायनाय जाबाय एसे अननानै गुमै बोसोन नङाबा खामानि नै आर'नाइखौ आङो बे समाव आं न'खरनि सिनायथिखौ होनो लाबाय आं गिबियावनो सिनायथिनि थाखाय आखायाव लादों जोंहानि न'खरनि आइयाबो फैग्रो थाबनो थांलाय फैलाय दे थाब फै बिनि उनाव आं सिनायथिनि थाखाय आखायाव लादों जोंहानि आदा गेदेर हग्राजुलियाव थायो नरसिं बसुमतारी माने बियाबनिबो खामानि मावो दायो दौरि बिबानाव दं नामा एसे बियाबनि हग्राजुलि बियाबनि बिनि उनाव आङो सिनायथिनि थाखायखौ लादों जोंहानि आदा सासेबाव खेरसिं बसुमतारी माने गुवाहाटियाव थायो आदाखौ एसे सिनायथि लानो खालामनाय जाबाय बिनि उनाव आं सिनायथिनि थाखाय आखायाव लादों जोंहानि आब' बे राङापारायावबो थायो ओमफ्राय हग्राजुलियावबो थायो प्राय रहिला बसुमतारी ओमफ्राय लोगोसे आङो गुमैखौ सिनायथिनि थाखाय आखायाव लाखाबाय जोंहा गुमै रिंसा बसुमतारी बेनिफ्राय आङो सिनायथिनि थाखाय आखायाव लाबोदों माइनाव बसुमतारी आंनि बिनानाव बोरो बबेयाव बे उन्दैसिन बयनिख्रुइ जोंहा न'खराव जोंहा बिदा फंबाय साब्रैमोन नालाय ओमफ्राय जोंहा दा साथामल'सैना सासेया बाइक एक्सिडेन्टआव गोमादो थारमाने ओमफ्राय दा जों साथाम दङ ओमफ्राय आब' दं बिनानाव ओमफ्राय बैनाय दङ जोंहानि बैनाया बोरो ओइ बैनाय दं बे बिनानावनि आरो लाल बराहि बिसिना न'आ ओमफ्राय दाना आङो गोजाननि आलासि दङ बिदि जोंहानि आमाय असे आइनि फंबाय मा होनगोन लाइमिकुरियाव ओंखारबा मोनो लादांगुरि गामिया आमाया प्रबिन बसुमतारी नामा न'खरनिखौ खोन्थायासै सारा न'खरनिखौ मायबा आलासिखौ होथोंसै ओमफ्राय आमायनिनो बिसिगि दंफैफायो लोगोसे जोंहा ढेकियाजुलि आनसलिकआव खामानि मावो खोबनो बाथौनि नामखौ आमायनिखौ रनसाय नाब्ला दैमारि ओमफ्राय आइयालाय आइखौ लाबोला बै आइ सासेया ओमफ्राय जोंहा सासे जोंहा आबौ सोमोन्दो जानाय दं माने आबौ आरजि आबौ माने आइनि ओरजा थांनानै बै आइखौ नुदों बेखौनो आं होननो नागिरदोंमोन माने माबायाव रङियायाव न'आ रङियायाव आरो बेनिफ्राय गोलावथार एसे फरियाला होमबाबो एसे खोन्थालांसै दे गाज्रि मोननांला जोंहा आंनि मिसेस आरो आंनि मिसेस फागुनि बसुमतारी ओइनै बिनि उनाव आंनि माने आब'नि फिसाजो बै केमेरा खेबबाय थानाया रुपा आरो जोंहा माबायालाय जावसिया फटाफट लिंहरलाय नायनोबो लुगैनो हागौ इसोरो सासे माने पनिर जाबाय थादोंमोन पनिर हादोंमोन थाबनो लिंना लाबो दे आं बे समावनो गेजेरावनो सासे मोनफैदों आंनि बिखुनजो बयबो सिनायखायोना बे बोरि गामिनि बिखुनजो आंनि बै आदाया सिनायना लादो मालाबा माने हममेड नालाय खोन्थाबाय आरो बे ओमफ्राय जोंहा मा होनो जोंहानि सालथेनि आंनि सालथेनि आरो जों बिबोनां उन्दैनि माने बिफा दंफैयो आदै
मा मोनलाय जोंहा नामखौ पुर्ण हा पुर्णकान्त नामखौ बावबाय माबा भद्रकान्त बर' औ बेनिफ्राय मादै लोगोसेनो मादै दंफायो ओमफ्राय गामिनि दंफायो आरो ना आलासि जायो आरो ओमफ्राय सोर दंबावो आंनि बोरै आरो थुनलाइयालाय आंनि फिसाजो गेदेर थुनलाइ बसुमतारी आवगायाव फैना फैयो आरो देंखो बसुमतारिया बोरो लाबो बेखौ ओमफ्राय जोंहा आब'नि फिसाजो सासे दंबावो बै रिता बसुमतारी रिता बे आब'नि फिसाजो उन्दैसिन आफादगिरि बिपिन बसुमतारी फंबायखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय एबार खनसेयाव साबसिनै दैदेननो हाथों बेखौ आसा खालामफाबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनाय खालामनाय जाबाय दे लादो बोसोनगिरिखौलाय सोरबो बेखौल'सो होदो ओमफ्राय गैला दे आर'नाइ गोरलैयाबाबो जागोन ओरैनो गसंल' जाबाबो जागोन दे औ माने र' दसखौनो आसारि खनसे आसारिया सोर नोंसिना बे आसारिया बे गामिनि आनसलिकनि थ्रुयै नालाय आनसलिकनि होबाबो जाबाय जानायालाय मा होनदोंलाय सोर सासेमोनलाय सोरबो बोसोनगिरि ओमफ्राय नैबे सासेया बे लिड लाना फैनाया बेमोन आरो सुनिराम मोसाहारि बे समाव आङो सिनायथिनि थाखाय आखायाव लाबावबाय जोंनि राङापारा आनसलिक दुलाराय बाथौ गौथुमनि दायो जोंनि सिबिसालिखौ मोजांनिफ्राय मोजांसिन खालामनांगौनि नांथाब नाजाजों बिथाङा खामानि मावगासिनो दङ बिथाङानो जाबाय सुनिराम नार्जारि लुफुं आफादनि सुनिराम मोसाहारि लुफुं आफादनि नेहाथारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायनाय जाबाय आरो दिनैनि समस्त हाबाफारिखौ बिथांनिनो आनसलिकआ माने बिबान हरसिनदों आरो आं बेखौ बावलांथारदोंसोमोन बावलांनायनि थाखाय निमाहा बिबाय आरो सिनायथि लानो थाखाय आं साबायखर बावबाय लोगोसे दा आङो बे समाव सिनायथिनि हाबाफारियाव प्रणब हाज'वारि दे प्रणब हाज'वारि बिथांखौबो अननानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खालामनाय जाबाय थारमाने दहाय नट खालामनाय जासै आथुर आथुर जाबाय नालाय बेखाय माने एसे गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनाया जाबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनायखौ आजावनो थाखाय आं खालामनाय जाबाय प्रणब हाज'वारि जोंहा आनै माने सफैबाय आरो ना खामानियाव बिजिमोन आफानि बिनानाव जोंहा आफानि